चेन्नाई बडो ससाइटि आरो चेन्नाई एबसुआ चेन्नाईआव थानानै जों बर' हारिफोरखौ गोबां मदद खालामगासिनो दङ। जायफोर सुबुङा चेन्नाईआव खामानि मावनो थांदों आलाय सिलाय जादों बिथांमोनखौ न' फारसे दैथायहरनो मदद खालामदों। सोरबाफोर बेमार नायजानो थांदों बिथांमोनखौबो अनसुंथाइ होनानै मदद खालामदों। सोरबाफोर चेन्नाईआव थानानै खामानि मावग्रायानो जा साख्रि मावग्रायानो जा सोरबा फरायसाफोरानो जा लोमजादों साजादों बिथांमोनखौ हस्पिटालाव लांनानै ट्रिटमेन्ट खालामनायाव गोबां मदद खालामदों। बिथांमोनखौ जायखिजाया समावनो कल खालामनानै बिथांमोननि मदद बिनो हागोन। जायफोर चेन्नाईआव थांनानै माबाफोर प्रब्लेमाव गोग्लैदोंबा आं बिथांमोननि नाम्बारखौ स्क्रिनाव होदों, नोंथांमोना स्क्रिननिफ्राय सेभ खालामनानै ला आरो तामिलनाडुआव थाङोब्ला मायबाफोर जुदि उसुबिदायाव गोग्लैब्ला चेन्नाई बड' ससाइटि आरो चेन्नाई एबसुखौ कल खालामनानै बिथांमोननिफ्राय मदद लानो हागोन। बिथांमोना बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागो फालिथाय फालियो। बे मोनसे जोबोर मोजां खामानि। बिथांमोना गोबां मानसिखौ बेबायदिनो मदद खालामदों। बेनि थाखायनो आं बड'लेण्ड टाइगार चेनेलनिफ्राय चेन्नाई बड' ससाइटि आरो चेन्नाई एबसुखौ रोजा रोजा साबायखर जासियो, जाहाथे बिथांमोना आरोबाव बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो। बावैसो सिगां एबसुनि लेङाइ आफादगिरि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारि बिथाङा लोमजानानै चेन्नाईनि एप'ल' हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लाहैदोंमोन। बै समाव चेन्नाई बड' ससाइटि आरो चेन्नाई एबसुआ बिथांखौ हस्पिटालाव गोबां मदद खालामदोंमोन, बिथांखौ खौरां लाहैदोंमोन। बेनि अनगायैबो सोरबाफोर सुबुंफोरा थांनानै आलाय सिलाय जाहैनायफोरखौ बिथांमोना गोबां मदद खालामदों। बाक्सा जिल्लानि हांगामा बर'आ गावनि लोगोफोरजों चेन्नाईसिम थांदोंमोन, नाथाय ट्रेननिफ्राय बाज्रुमनायनि थाखाय बिथांनि देहाया गाज्रियै जखम जादोंमोन। बे खौरांखौ मिथिनानै चेन्नाई बड' ससाइटिनि मावथि लोगो गुथाल सिंहआ बिथांखौ हस्पिटालाव लांनानै देहाखौ फाहामहैदोंमोन आरो बिथांखौ गावनि न'आव गोबां सान लांनानै दोनहैदोंमोन। उनाव बिथांखौ बिब्थैजों न' फारसे दैथायहरदोंमोन। चेन्नाईआव खामानि मावनो थांनाय सासे बर' सुबुङा आन्दायनानै थादोंमोन आरो बिथांखौ चेन्नाई बड' ससाइटिनि मावथि लोगो इरासआ गावनि न'आव लाबोनानै दोनफैदोंमोन आरो बिथांखौ मोजाङै न' फारसे दैथायहरदोंमोन। बेनि अनगायैबो बुनेस्वर बसुमतारीजों बेंगालराव खामानि मावनो थांनाय समाव जाफुंसार इस्लारिया लामा ससेयावनो ट्रेननिफ्राय ओंखारनानै राहा गोमादोंमोन। बे खौरांखौ चेन्नाई बड' ससाइटिनि मावथि सोद्रोमाफोरा चेन्नाई पर्ट स्टेशननिफ्राय लाना फैनानै केरेलायाव थानाय बिब्थैनो गथायना होदोंमोन। बेफोरबायदि गोबां मदद खालामदोंमोन चेन्नाई बड' ससाइटि आरो चेन्नाई एबसुआ। बेनि अनगायैबो बिथांमोना चेन्नाईआव खामानि मावनो थांनाय जायफोर बर' सेंग्रा बिथांमोनहा लोमजानानै थायोब्ला बिथांमोनखौ हस्पिटालाव लांनायाव गोबां मदद खालामदोंमोन। नोंथांमोना स्क्रिनाव बिथांमोननि जा मदद खालामनाय सावगारि बेखौ नुगासिनो दङ। बे जोबोर मोजां खामानि। आसामनिफ्राय चेन्नाईआव थांनानै बेफोरबायदि ससाइटि दानानै जे बर' हारिखौ गोबां मदद खालामगासिनो दङ, बे मोनसे साननो गोनां खामानि। आं आसा खालामो, आं मिजिंथियो चेन्नाई बड' ससाइटि आरो चेन्नाई एबसुआ जों बर' हारिखौ बेफोरबायदिनो मदद खालामबाय थागोन आरो बिथांमोना जोंनि राव हारिमु थुनलाइ गासैखौबो जौगाहोनायाव गोजौ थाखोआव लांगोन। बिथांमोना आसामनिफ्राय चेन्नाईआव थानानै जे बर'नि हारिमुखौ बोसोरफ्रोमबो फालिबोगासिनो दङ, बे जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथावना रंजाथावना बाथ्रा। बिथांमोननि रंजालि फालिथायाव गुबुन हादोरनि आइजोफोरखौबो फैनानै बाहागो लाफैनाय नुनो मोनदों। आं जोबोर रंजादों बिथांमोननि बेफोरबायदि हाबाफारिखौ मावनायखौ नुनानै खोनानानै। आरोबाव बिथांमोना जौगासारथों, आरोबाव चेन्नाई बड' ससाइटि आरो चेन्नाई एबसुआ बुहुमावनो मुंदांखा जानो हाथों। जायखिजाया समावनो बिथांमोनखौ कन्टेक्ट खालाम। तामिलनाडुआव थांनानै जुदि सोरबाफोर राहा गोमायोब्ला जायखिजाया प्रब्लेम जायोब्ला अब्ला बिथांमोना नोंथांमोनखौ मदद खालामगोन। बिथांमोनखौबो जों मदद खालामनांगोन। बिथांमोना 2020 मायथाइनि जा रंजालि बैसागो फालिथाय बेखौ 19 एप्रिलाव लानाय जादों। जायगाया थि जाथ'वाखै, जायगाखौ मोननै डिसिसन खालामनानै दोनदों बिथांमोना।
मोनसेया जाबाय आसाम भवन आरो मोनसेया जाबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस साननैसो उनाव मिथिगोन नोंथांमोना बे चेन्नाइ बड' ससाइटि आरो चेन्नाइ एबसुनि जा रंजालि बैसागो फालिथाय बेयाव तामिलनाडुआव थानाय बर'फोरा खामानि मावनानै था बा साख्रि मावनानै था बा फरायहैनाय फरायसाफोरा बेयाव बाहागो लाहैनांगो बिथांमोनजों कानेक्सन खालामनानै चेन्नाइ बड' ससाइटि आरो चेन्नाइ एबसुखौ आरोबाव गोग्गोम खालामनांगो आरोबाव गोजौ थाखोआव लांनायाव मदद खालामनांगो तामिलनाडुनि जायखिजाया ओनसोलाव थानाय बर'फोरा बिथांमोनजों कानेक्सन खालामनानै बिथांमोनखौ गोजौ थाखोआव थांहोनायाव मदद खालामनांगो बयबो जाहाथे चेन्नाइ बड' ससाइटि आरो चेन्नाइ एबसुनि जा रंजालि बैसागो फालिथाय बेयाव बाहागो लाहैयो सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो